खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै आगष्टनि 2 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै आं नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसा मोनैनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना गोबांनो दाबो नैबे अरुणोदय स्किमनि 1100 फैसाखौ मोननो हानाय जायाखै दा बेनिखायनो नोंथांमोना मोननो हागोन ना हाला आरो जुदि नोंथांमोना मोननो हागोनबा माब्लाथो नोंथांमोना मोननो हागोन दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बिनिफ्राय नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मैया आं नोंथांमोननिसिम आपडेट होननानै खोन्थाहरनो नागिरबाय नाथायबा भिडिअआव आं नोंथांमोननिसिम आपडेटखौनो माने खोन्थाहरनो बावदों आरो दा बिनिखायनो आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बिनिफ्राय जोंहा PM किसाननि थाखायबो माखासे गोनांथार आपडेट ओंखारना फैदों दा मा आपडेट ओंखारना फैदों बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा नैबे PMAY-G सरकारि न'नि थाखायबो गोदान सार्भेया जोंनि नैबे आसामाव जानो थांगासिनो दं दा बिनि बागैबो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम माखासे स्किमफोरनि बागैबो आपडेट खोन्थाहरगोन दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माखासे स्किमफोरनि आपडेटखौ मिथिना मोननो हायो दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो खोन्थाहरनोसै नोंथांमोना गोबाङानो माने दासिमबो अरुणोदय स्किमनि 1100 फैसाखौ मोननो हानाय जायाखै फैसा सोना हरनायाव जोबोद माने लासै जादों होननानै बेखौ बुंनो नांगोन दा जिखियानो जाया माने सोरबा नोंथांमोना मैयानो सोना हरनाय लोगो लोगो मोननोबो हादों नाथायबा जोबोद खमा मोननो हादों दै दा बेनिफ्राय दिनै जोंहा रबबार नङा होमबा दा दिनै रबबारबाबो माखासे मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागासिनो दङ लासै लासै नोंथांमोना मोननो हागासिनो दङ दा बेनिफ्राय आङो मोनसे अफिसियेल आपडेट मोननो हानाय जादों दै जोंहा दिनै रबबारबो जाहैबाय नालाय दा बेनिखायनो नोंथांमोनखौ बुंदों आरो गाबोन समबार मंगलबार बुधबारसिमहालागै नोंथांमोनखौ नेनो थाखाय खावलायनाय जादों अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोनजोबनो थाखाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव जुदि 1100 फैसा हाबफैयाखैबा नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया जुदि नोंथांमोना थांनाय मार्च मासाव अरुणोदय स्किमनि 9,000 फैसाखौ मोननो हादोंमोनबा नोंथांमोना नैबे 1100 फैसाखौथ' मोननो हाखागोनखा दा नोंथांमोना मात्र सानथामसोल' नेबानो जाबाय जुदि सानथामसोनि उनाव नोंथांमोना मोननो हायाबा नोंथांमोना गावबागावनि ब्लक अफिसाव थांनानै खबरखौ लाहैबानो जाबाय नोंथांमोना कमप्लेन हैबानो जाबाय बुंहैबानो जाबाय आङो नैबे 1100 फैसाखौ मोननो हायाखै होननानै निस्सय नोंथांमोना बयबो खामानिखौ मावगोन होननानै आं आसा खालामदों गिबियावनो सानथामखौ नोंथांमोना नेग्रोदो फैसाया हाबमारोना हाबमारा बेखौ दा बेथ' जाहैबाय दा बेनिफ्राय नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि आपडेटआ जोंहा बेनो जाहैबाय जे जायफोर बिथांमोना जेनेबा आं गिबियावनो दैबाना जानायनि बागैनो बाथ्राखौ बुंहरनो सानदों जाय जायगायाव जोंहा दायो दैबाना जागासिनो दङ दा बिथांमोना 10,000 फैसाखौ मोनदोंमोनबाबो दा बिथांमोननि जा मुवा बेसाद बिथांमोना बायदोंमोन दाउआनो जा बोरमायानो जा मोसौआनो जा दा बिथांमोनाथ' सिलिंखार जाजोब्बाय नङा होमबा दा बिथांमोननिसिम नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ हरफिनसिगोन जोंनि नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा दा बेखौ एनाउन्समेन्टथ' ओरैनो खालामाखै नाथायबा बिथाङा हरफिननायनि बाथ्राखौ बुंखाबाय आरो जेनेबा हरफिनगोन बायदि बाथ्राखौ बिथाङा बुंखाबाय दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय 25,000 फैसाखौलाय नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा बेसो जोंहा गिदिर मोनसे बाथ्रा नङा होमबा दा बे 25,000 फैसाखौ नोंथांमोना बे फाइनान्सियेल इयाराव मोननो हाला 2026-27 फाइनान्सियेल इयाराव नोंथांमोना मोननो हाला इयुनावसो नोंथांमोना मोननो हासिगोन दा बे कनफार्म जाखाबाय आरो फैगोन बोसोरावबो नोंथांमोना मोनगोन ना मोना खुनु थिग गैया इयुनावसो नोंथांमोना मोननो हागोननो इयुनाव माने फैबाय थानाय बे 5 बोसोरनि बिथोराव नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि एबा मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान बे स्किमनि नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हागोन दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिखायनो बेखौबो नोंथांमोना दायो मिथिना मोननो हाबाय आरो नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना गोख्रैनो एबा थाबैनो नोंथांमोना मोननो हाया फैगोन बोसोराव मोनगोन ना मोना बेनि जेबो माबा गैया जेबो खालार ओंखाराखै चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौबो बुंखायाखै फैगोन बोसोरावनो होगोन होननानै इयुनावसो होगोन बेबादि बाथ्राखौ बुंदों इयुनाव होगोन माने फैबाय थानाय 5 बोसोरनि बिथोराव जायखिजाया नोंथांमोननिसिम नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम होगोन दा बेखौ बुंहरनाय जाबाय इलेक्सननि समावथ' जेनेबा बोसोरसेनि उनावनो होगोन बेबादि बुंदोंमोन नाथाय बा बोसोरसेनि उनाव मोनगोना आसाया दायो जोबोद खम आरो इलेक्सननि समावथ' बायदि नोंथांमोननिसिम बाथ्रा बुंनानै जेनेबा भटखौ बियो न'आव बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिना मोनखायो दा बेनिखायनो
नोंथांमोना जायखिजाया मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो गोबां खामानि जोंहा दंबावो दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि 9,000 फैसानि बागैबो बिथाङा इलेक्सननि समाव रादायखौ होदोंमोन दा बेखौ बिथाङा मावफुंगोन ना मावफुंला दा होगोन ना होला दा बिनि बागै जेबो खौरां गैया आरो बेजों लोगोसेनो एलपिजि गेसनि थाखाय 250 थाखा फैसा होनायनिबो बाथ्रा होनदोंमोन नङा होमबा नोंथांमोना निसय गोसोआव दं जानो हागौ थांनाय जानुवारि मासावनो जोङो एलपिजि गेसनि थाखाय जायफोर माने अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोननिसिम संग्रा गेसनि थाखाय 250 थाखा फैसा होनोबो रादायखौ नोंथांमोननिसिम होदोंमोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोबानो एलपिजि गेसनि थाखाय 250 फैसाखौ सोफागोन बेबायदि होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन फर्मबो होजोबबाय गैया नाथायबा दिनैसिमबो नोंथांमोननिसिम माब्ला सोगोन आपडेटआनो गैबावला जेबो खबर थबर गैबावला जेबो मैयाबो बिथाङा एनाउन्समेन्टखौनो खालामना होआसै 250 थाखा बेबायदि अरुणोदय स्किमनि जोंहा बे लिंक दं नालाय 250 थाखा फैसाया खबरखौनो बिथाङा जेबो होआसै आरो दा बेनिखायनो दा चान्सआनो खम जाथारबायसो होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नंला एप्लाइ होखांलाबायनानैबो जुदि फैसाखौ सोना होआबाथ' बियो एसे लासिंसिं जागोन दा बेनिखायनो एसे नोंथांमोना रिमाइन्ड खालामहोबानो जाबाय सरकारखौ जे गोसोखांहोदो नोंथांमोना बेखौ सोंखारिनानै सरकारखौ दा बेखौबो आं खावलायहरनाय थाबाय दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम गिबियाव नैबे पिएम किसाननि आपडेटखौबो दायो खोन्थाहरनो सानबाय दा पिएम किसाननि जोंहा बेखौ माने एक्सटेन्ड खालामनाय जाबाय दे पिएम किसाननि मुलाम्फाखौ 2030-31 फाइनान्सियेल इयारनिसिम नोंथांमोननिसिम होनो थाखाय दायो जोंनि नैबे भारत सरकारा दायो माने थांखिखौ लानाय जाबाय दा जोंहा मा फाइनान्सियेल इयार सोलिगासिनो दङ 2026-27 जोंहा फाइनान्सियेल इयारा सोलिगासिनो दङ दा बेनिखायनो बबे फाइनान्सियेल इयारसिम नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हागोननो 2033 फाइनान्सियेल इयारनि सिमाव नोंथांमोना मोनहैनो हागोन दा बिनि उनाव बिथांमोना एक्सटेन्ड खालामगोन ना खालामला नैबे पिएम किसाननि फैसाखौ एबा 2033 मायथाइनि उनाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन ना हाया दा बेखौ जेबो बुंनो हाला दा बेखौबो नोंथांमोननिसिम दायो बेबायदिनो गेजेन खोन्थाहरनाय जाबाय जायखिजाया नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय आरो खै बोसोरसिम नैबे पिएम किसान स्किमा सोलिनो थांगासिनो दङ बिनि उनाव बन्द खालामो ना बेखौ एक्सटेन्ड खालामो बे सरकारनि सायाव जाहैबाय बियो दा बेथ' जाहैबाय पिएम किसाननिया दा बिनिफ्राय PMAY-G सरकारि न'नि जोंहा सार्भे खालामनाय आसामाव एसे उनावनो जागोन जायफोर टि ट्राइब्स कमिउनिटिनि बिथांमोना माने जायफोर माने न'खौ मोननो हायाखै आरो नैबे फरेस्ट एरियायाव थानाय नोंथांमोनाबोथ' न'खौ मोननो हायाखै नालाय जेनेबा हा पाट्टा गैयिनि थाखाय एफआरएनि जे हा पाट्टा मोनैनि थाखाय नोंथांमोनाबो सरकार न'खौ मोननो हानाय जागोन दा नोंथांमोननि थाखाय सार्भेया जागोन जाहैबाय एसे उनावनो जानो थांगासिनो दङ आं बेखौ आसा खालामदों देग्लाय बोसोरावनो जागोन होननानै दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना फरेस्ट राइट एक्टनि जोहै नोंथांमोना जायफोर माने हानि पाट्टाखौ मोननो हाबाय एबा हा नोंथांमोना मोननो हाबायबा बिनिफ्राय टि ट्राइब्स कमिउनिटि दा बिथांमोनाबो माने नैबे सरकारि न'नि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय एसे उनाव सार्भे जागोन दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनाव मोजाङै खोन्थाहरगोन जेनेबा सोर नोंथांमोना सरकारि न'नि थाखाय सार्भेखौ खालामनो हामारगोन दा बेखौ आं उनाव खोन्थाहरनाय जागोन नाथायबा दाथ' सार्भेया जायाखै दै आरो नोंथांमोननिसिम रादायखौ होखादोंमोन इलेक्सननि समाव थ्रि ट्राइब्स कमिउनिटि बिथांमोननि थाखाय जेनेबा सरकारि न'नि सार्भे खालामनाय जागोन बायदि बायदि आरो एफआरए फरेस्ट राइट एक्टनि जोहै बिथांमोना आसाम सरकारा हा होगासिनो दं आरो बिथांमोना होजोबनो हायाखै नोंथांमोना मिथिखागौ दा बेनिखायनो नोंथांमोनाबो मोननो हागोन जाहैबाय नैबे सरकारि न'खौ नाथायबा एप्लाइ खालामाबा बहा मोननो दा बिनि एप्लाइआनोथ' जोंहा एसे उनाव जागोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना गोदान हा पाट्टा मोननो हानाय हा नोंथांमोना माबा मोननो हानाय कपि मोननो हानाय हानि लेखा बिलाइ नोंथांमोना मोननो हानाय दा नोंथांमोना एसे उनाव एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय जाहाथे मालानिफ्राय एप्लाइ जायो बेखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मिथिना मोननो हायो आं नङा मानो होनोबा नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जागोन नालाय दा बेथ' जाहैबाय जोंहा नैबे माबानि PMAY-G सरकारि न'नि आपडेटआ दा बेजों लोगोसेनो नैबे माबानि थाखाय जोंहा मा होनो बेखौ सेन्सासनि थाखाय जोंहा सेल्फ इनुमेरेसन खालामनाया जोंहा सोलिबाय दे दिनैनिफ्राय दा बेखौ नोंथांमोना बयबो खालामनानै लालायगोन होननानै आं बेखौ आसाखौ खालामना थाबाय नोंथांमोना गावबागावनो मबाइलजों बेखौ खालामनो हायो नोंथांमोना जुदि रोङाबा सेल्फ इनुमेरेसन खालामनायखौ नोंथांमोना मा खालाम इउटुबाव नोंथांमोना भिडिअखौ नायहैबानो जाबाय सेल्फ इनुमेरेसन खालामनायखौ बबे वेबसाइटआव नोंथांमोना थांनानै सेल्फ सार्भेखौ खालामनांगौ सेल्फ सार्भेखौ नोंथांमोना बेखौ नायनानै लाहैबानो जाबाय नोंथांमोना जाथामला खालामनो नाङा नङाबा जाल्ला जागोन माने उनाव इडिट खालामनो हायो अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बुंहरखाबाय आरो एसे मोजाङै नायनानै खालामबानो जाबाय उनाव आरो इडिट बायदिसिना खालामबाय थानांगौ जागोन नालाय दा बेनिखायनो जाहाथे नोंथांमोना मोजाङैनो खालामखायो बिनि थाखाय माने इउटुबाव एसे नायग्रोबानो जाबाय भिडिअफोरखौ बोरै माखौ मा होनांगौ मा बाथ्राखौ मा होनदों बुजिना नोंथांमोना मोननो थाखाय गिबियावनो नोंथांमोना इउटुबफोराव सार्च खालामना नायबानो जाबाय नैबे जोंहा सेन्सासनि जा सेल्फ इनुमेरेसन खालामनाय जा सार्भेसो होनलायलांदों आंनिया माबा सेन्सास जोंहा जादों नालाय नैबे 2027
2020 जोबनाथ' फैगोन बोसोर अब्लाबो माने दानो जोंहा सार्भेयाथ' जाखाबाय माबाया सेल्फ इनुमिरेसना जोंहा जाखाबाय सेन्सासनिया दा बिनिखायनो नोंथांमोना बयबो सेल्फ इनुमिरेसनखौ मोजाङै खालामगोनखौ आं आसाखौ खालामनाय थाबाय नोंथांमोना लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जादों गासिबो नोंथांमोना चेक खालामनानै नायबानो जाबाय सेल्फ इनुमिरेसन खालामनाय लिंकखौ आं होनानै दोनदों आरो नोंथांमोना खालामना लाहैनो हागोन दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर दानिया सोंनांगौ दङबा भिडिअखौ मोजाङै कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रा नैबे माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों